हाबाब बिहामजो आबाया मोजाङैनो मोजां न'आव सफैफिनबाय इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरोथ' जुरि बिहामजोनिसिमबो नङा होनबा ओं आयै जुरिया गोबां हेल्प खालामदों जोंखौ नाथाय मानसियासो मानो दासिमबो लिंहरबाबो फैलाथाय न'आव राजिखौनो जाया फैनो मानोबा आंनि आन्दाजावथ' फैगोना फैला बिसास गैलाहाय बिहामजो माने आयै बुजियासै आङो माने बिहामजो आबा सोराङा खिन्थादोंमोन आंनो सोरां आबाखौसो गावसिनाव हजोंहाय गोरजिया लाखिनो बायदि बुंदों ना मानो आरोथ' फैला बायदिसो होन्दोंमोन बिहामजोआ मा सोरांखौसो गावसिनाव लाखिनो बिदिबा मा जुरिया फैथारला ना मासो जानो आरो बिहामजो जुरिनि गोसो सोर हमनो हानो देनाय दसेनो मा सानब्रबो दसेनो माबायदि जायो बुजिखौनो मोना आङो बे मानसि सासेखौ ओमफ्राय सोराङालाय माथो बुंदों आयै ना बेबो थानो राजि जाबाय बेनोथ' बिहामजो दाथ' हनै हिन्जावानो फैथाराबालाय सोरां आबायाबा मा बुंगोन मा मागोन मिन्थिया आङो थायाथ' होन्दोंमोन मानसिया ओमफ्राय जुरियानोथ' मानो बेयाव फैनो बाखो देनाय आयै सिगाङाव जे घटना जानानै थांबाय बेखौथ' आरो दा गासैबो थिग जाबाय न' फैबालाय मोजांमोन आरो हा फैनो बाथारोबा सोरथो मा खालामनो हानो नङा होनबा आबा सोरांखौथ' हगारनो बादोंमोन आङो हा जुदि हिन्जावानो बेयाव फैयाबा हौवायाबोथ' बेयाव थांखागोन नङा होनबा दा गावसोर जेरैखि साना गावसोरनि गोसोसैहाय बारा जेबो बुंबाय थालाबो आङो आयै आंथ' बे जेबसायनि मामला गावसोरसो मिन्थिसिगौ आरो जोंथ' आरो बुजायनायनि अनगा माथो खालामनो हाबावनो बुजायनायफोरखौबोथ' मानिनो नागिरा गथ'फ्रा जुरि बिहामजोआ बेयाव थाफैबामो जेबो खस्थ'थ' नङामोन गावनि बिमा आरो बिनानावखौ बिनिफ्रायबो नायहरनो हायोमोन हा सम सम बेयाव थागोन सम सम बैयाव थागोन हा मानो थाथारनांगौ जाखोसै बेसो आरो आंलाय गोदोहाय नङोमोन बिहामजो देनां मोनबोला आरामनो बिहामजो सानै स्रें स्रेङैनो रुजु रुमै थागोन दाथ' आरो मा बुंबावनो ओरैबो जाला ओरैबो जालासो नंलायलांबाय आङो आंथ' सिगांनिफ्रायनो जुरि बिहामजोखौ बांद्राय गाज्रिबो मोनखायामोन अब्लाबो एसे बे अख्रानि थाखायल' बोरैबा मोनोमोन आरो दे आयै जुरिया फैगोन खोमा मानो फैया जानो ओमफ्राय बिहामजो हा नानिया उन्दुबाय उन्दुथ'वाखैमोन आयै बरसाजोंसो मबाइलाव माबा नायगासिनोमोन फिल्म ना कार्टुन देखायना होखोथाय दे आरो बे नानिखौबो नोंसोरहा माबा पुलिसनाव थांनो होननाया थांफिनाबा बिमा बिफाफोरा नागिरलाय लांबाय बियो ओं आयै बरसाजों रायलायगोन आङो आंथ' नै बिदि जाना होबायना नङाबाथ' सिगाङावनो थांनो हासिगौमोन जोङो दे उन्दुहैनोसैहाय आङो बिहामजो थाथ'दो होमबा दे आयै जुरि मानो बिदि सानखो देनाय नोङो माथो फैथारला सानखो देनाय आंहा आरो बेवहाय नोंखौ फैगोन आसा खालामबाय थायोमोन दायो बिदिसो खोनालायबाय मानसियालाय फनाव सोरजोंथो बिजि देनाय बा मिनिलायदों माखोबा सोरां माथो ओमफ्रायलाय नङा माने सोरजों रायलायदों नों जाम्बिलाय सोरजों रायलायनांगौ आंलाय रायलायाखैथ' ओं जाम्बि जाम्बिखायनो थगायबाय थानो आंखो ओमफ्राय दाबो उन्दुआ सनु ओंहो सिनेमासो नायगोन आं दिनैहा बा मा सिनेमालै सनु दिनैहा फाग्लि गोसोखौनो स्राय नायनानै थानोसै आङो ओमफ्राय आंजों रायलाया नोंजोंथ' माथो रायलायगासिनो आङो आच्छा नंगौना रायलायबाय थालाय होमबा सोरां रायलायनोथ' सानो र' नाथायबा मा रायलायनो जायो आरोना उफ नोंनि बेबायदि गोदै राव आरोना होमबाथ' नोंबो दाना आंखौ आइ लाभ इउ खोथा जानला मानला सानो नङा होमबा नोङो नोंनिबा सोरां रायलायबानो आइ लाभ इउ जायो नामा रायलायबानो गोसो थोनाय जायो आच्छा होमबा नों आंखौ गोसोथोआ आरोना माखौबा खोथा बुंनो फैदों नों मोजां मोना मालाय माथो जानो देनाय आंथ' मोजां मोना आथ' नोंबो आंखौ मोजां मोनखायो दा नङालाय जाखागोन माखौबा नों नुनायखाय नुनांगौलाय मा दं देनाय नोंथ' आंजों दंना दा नङा होनलाय जुरि नङा होनलाय मानसियालाय मानोथो गोजान गोजानलै एसे खाथियाव फैब्रा नो थेंक्स आंहा बेवहायनो मोजां दे सोरां ओमफ्राय नोंनाव सोर फन हरबाय थायो देनाय नंनाय नङिनि हरलाबाय थायो माथो नङालै माबा बे कम्पानिनिसो फन होयो अ आरो हर गेजेर मानि हरो नामा होमबा
आंनावलाय सोरथो हरलाबायनांगौ देनाय अ दे आरो रावबो गैयाबालाय थिगैनो दङ बोरो आंनो खेबसे देखायलाय मा नाम्बार बियो रावबो हरालै जाम्बिलाय सोर हरनांगौ आंनावलाय जाम्बिलाय फनखौलाय मानांगौ देनाय जोंहा जोंनि खोथा रायलायगोन ना आरोथ' आंनो जेराव दंखायोना नोंजों नोंनि खाथियावनो दे आरो होमबालाय सोरां मोजाङानो नोंनि खाथियावनो थाखागोन ना आंलाय ओमफ्राय आं बुंनायखौ नों सानबाय ना आं एसे सानबावनो सम नांगौ आंनो दे आरो होमबालाय सोरां ओमफ्रायथ' आंखौथ' रागा जोंखालारा माब्लाबा माब्लाबा जोङो आरोलै मानो जोङा जानो नाथाय होमबाबो ना नों गाज्रि मोननाङा आं रागा जोंबा मिथिबाय होमबाथ' साननांगोनसो आंबो मायो आरोथ' माबा बुंनो सानदोंमोन आरोना आं नाथायबा सोबा नाङा आरोना आंखौ बांद्राय जानला मानलाबो दा बुंखा सोरां मिथिबाय ना नङाबा थाव हरजाखागोनबो आंजों माने आं बुंनो सानदों आरोना बाहेरायाव थांना फैनि आं र' दसे थाथ' र' मानोबा दसेल'ब्रा उन्दुथ'ना जेरैहाय उन्दुबायमोन नामा अबाव उन्दुनो दिनै आयै उन्दुवाखै फै जिरायफै नै हामजो जावैसोआलाय नै दासो बाहेरायाव ओंखारलांदोंमोन दसे नोंजोंसो दसे रायलायनो फैदोंमोन आं आइ मामोन आयै नै जेरैहाय ओं आयै बुंनाय बुंनायानोथ' आंबो मा बुंनो देनाय नोंबो बुजिनो गोरों जाखाबाय मा होननो सानदों नोंलाय आयै जेरैहाय आं बुंनो सानदों नों जावैसो मोननावलाय माब्लाथो थांगोन मानोबा आयै ना आं थानायखौ नों गाज्रि मोनलायबाय नाथाय हाबा जाखांनायनि उनाव हौवानि न'आनो गावनि न' आइ दाथ' नै बयबो लिंहरजोबगासिनो नोंखौ आरो जावैसोआबो थांनो लिंखाबाय थाखायोआनो सिगाङाव जि जाबाय माखासे घटना जानानै थांबाय नाथाय दाथ' गासिबो मोजां जाबाय नङाना आइ अब्लालाय माथो जावैसोजों थांफिनदो आइ गोजोन संसार जाहैफिनदो बुजिदों आयै नों मा होननो सानदों नाथाय आं सोरांमोनाव थांफिननो गोसो गैया आयै मानो आइ ओं आयै ओं आं हजों थांबा नोंसोरखौ सोर नायगोन देनाय नै आइ जेलैजों आंजों थागोन जोङो नों जोंखौ जेबो सिन्था खालामनाङा आरो हजों थांबाबो दालायथ' नों फैनो हाखागोन नङा होमबा सम सम फैबानो जाबाय अब्लाबो आयै आरोथ' सोरांजोंबो रायलायखाबायमोन आङो बुंखाबायमोन आं बेखौबो आं हजों मानो थांफिननो आयै सोरांखौनो बेवहायनो लाखिनोसै जोंनाव आइ फाग्लि गथ'हा माथो होननाय जाखो बेलाय ओं आयै अराय जिउनि थाखाय सोरांखौ जों हालानावनो लाखिनोसै जायो नामा बिदि आइ हा सोराङा थागोन जानो जोंनाव मानो थाया जानो दिनै आयै आरो जोंहाथ' दा आफाबो गैला दंआनो सोर दिनै आं नोंसोरखौ लानानै गोबां सिन्था जायो मिथिबायना बेखायनो आं थांनो गोसो गैला बेयाव आरो हजोंलाय मा आयै इमि दङ बर'सा दङ ना दिनै अब्लालाय माथो आइ आफामोनखौ बिसोरनोथ' नायखागोन नङा होमबा जों बुंना मा जानो दिनै आइ जावैसोआबा मा बुङो जावैसोनि न'खराबा मा बुङो सोराङाबो दाथ' आंजों जुदि सोमोन्दोखौ लाखिनो गोसोथारबालाय मानो थाया जानो आयै जोंखौ सिन्था जानो नाङाहाय आइ जेरैजों आंजों माबा मोनसे जागोन ना माथो एसे सिन्था जानांगौ जाखो नोंलाय नोंसोर जेखियानो बुङा मानो आयै आं हजों थांफिननो गोसो गैला माने गोसो गैला आयै दे जायखिजाया उनाव रायलायनोसै आयै दिनैहा सोरांनो अमा बेदरजों ओमफ्राय बे थास' बिथ'रिखौनो संना होनोसै आङो माहा गोथाव संखागोन दे आङो सोरां नोंबो जाबाय थानो लुगैलायगोनसो दा दासो गोसोफोरानो स्रां मोनलायबाय आंनिया इमियाबो बरसाखौ मोनबाय दासो मोजां मोनसिगोन बेबो नै माथो बोरैबा गोथै मोनामथारदोंलै माथो अबेबा माबा गोथै थैनाय दं नामासै साला बै एम्बु गोथैसो दंदां हनै नालाय हालालै आंखौ जेरियाया गोबाल'गासिनो आयु हा मोजां खबरसो नामासै आफायसो हामथारबायहाय आंनिया जेरिया बिदिबा बिमा जामारसिगोन ओरैनो उदै खालिखामोन जारला जाबाय दानाबा थोरि एम्बुआबो बेयावसो थैनानै थानांगौ जाहैबाय न'आव थांसै आं ओंख्रिखौ बानायहैनानै दोनखानोसै
खुसिखौनो बबाय दोननो बहाय मानोसो मोनलायलायबाय आङो आयु आयु सानथाराखैमोनहाय आङो बेफोरबायदि खुसियाबो थाबैनो फैगोन होननानै मेथाइखौबो साइ लाबोखाबायानो आङो र'हाय जानो गोनां बिमा बिफायालाय बोरैथोबा हाबाब आइ जुरिमोनखौबो आदा सोरांमोनखौबो सारप्राइज होनोसै आरोना आंबो आंहाथ' आरो मिथिगोरनायानो मोजां जाबाय एसेबां मोजां खबरखौनो बिदि लाखुमाबाय बिसोरो जायाहाय गथ'फोरजोंबो बाप आइ मा जाखोलै हाबाब जावैसो मा जाखो होननानैसो सोंदों नोङो इमान गिदिर माबा घटना खालामनानै घटना माने आयै नै जावैसो हामालाबानो एसेबां गिदिर खामानि मावनानै दंखुमायो नोङो माने आयै मा होनखोथाय बारा बुजियासैना आङो बेहाय उनाव बुजिबाय था दाथ' नै मिथाइफोरा जाग्रो मिस्टिफोरा माबाफोर खुसिनि खबर मोनदों नामालै आयै ना माथो औ हा खुसियानो खुसि दा बेसेबांबा खुसिनि खबर बाप होमबाथ' आंबो खोनासंनो लुबैबायना आयै जादो जावैसो देनाय खिन्थानाय आयै खबराबा मामोनबा ओमफ्राय खुसिनि खबरा जाफ्लानो गोरोंथारहाय मा नोंबो जावैसो नङा होनबा जाफ्लानो माने दे आयै होमबालाय एसेबां खुसिबालाय आंबो जाना होनसै मेथाइखौनो माथो होनो औ जादो खबरालाय गावसोरनिनो दालायथो नोङो बिफा जानोसै नङा होनबा जेरैहाय जों नोंजों दालायथो बिमा बिफा जानोसै नङा होनबा मा होनखोलै आयै जुरिया बिमा जासिगोन औ हा नङा दालायथो जुरियालाय माथो खिन्थायाखैलै आंनो माला जाखो मारै जाखो हाबाब जावैसो माला जाखो मारै जाखो बेखौलाय नोंसोरसो मिन्थिसिगौ एसेबां खुसिनि बाथ्राखौनो गावसोरा लाखोमायो खिन्थाबानो जाथारो हा माबायदिथो मोनखो जावैसो गोसोफोरा बिफा जासिगोननि खुसियानो लाथ्र' हायासै दा हाबाब आं बिबै जासिगोन आयौ मा खालामबावनो आङो दिनै खुसियानो लाथ्र' हाला आङो बेनोथ' आयै खुसियानोथ' ओरैबायदि खुसिना मा होनबावगोन आरो नोंना जावैसो हाबाब जानो गोनां बिमायालाय बोरैथो नाय जुरियाय जुरियानोथ' माथो जेबो खिन्थायाखै आंलाय एसेबां गिदिर घटना जुरियायखौबो लिंहरनानै मिस्टि जानोसै आङो खम खुसिनि बाथ्रा नङा होनबा जावैसो हाबाब आंनि आइसना फैबाय मा सोरां मा नायबाय थाखो आंखो मोनसिगोन र' आइनाव सोंदो आइयानो खिन्थागोन ना आंनोबो खिन्थालायबावाखै नामा माखौबा बा जुरिबा ओं माथोमोनबा आयै ओमफ्राय आहा मानिथो मिस्टि बेलाय ना माबाफोर खुसिनि खबर दङ खुसियानोथ' खुसिना लाथ्र' हाला आंबा बाब सोरां नंगौ ना माथो खुसिनि खबर खोनाखैलै एसेबांथो लाथ्र' हालायलायि देनाय खिन्थानाय माथोमोन माथो खुसिनि खबर मा खौरां हाबाब आइ मिस्टियानो जादो नोङो ओरैनो एसेबां गिदिर खुसिनि बाथ्रा साला होनबालाय आयै मेथाइखौ नायनायाव गैया आंबो दे हरदो साइ जाना होनोसै आंबो उनाव खोनासंबाय थागोन दे आरो जि खुसिनि बाथ्रा आरो औ दे जाना ला आइ माथो मेथाइयाबो गोथाव नुखादों दा जाना लानोसैलै आङो खबरा जेरैबायदि मोजां आइ हा मेथाइयाबोथ' बेफोरबायदिनो जानांगोन नङा होनबा गोथावनो मा जागोन दिनै आइ नोंजोंबो दे ओमफ्राय एसे खिन्थाबा मोजां मोनगौमोन आरोलै जानायाव इन्ट्रेस्ट नांबावगौमोन होमबाबो साइ जाना होग्रोनोसै आङो र' खुसिलाय मानो जाया जानो दिनै आइ हा नों बिमा जासिगोन नङा होनबा मा आं बिमा जासिगोन आंनोथ' खिन्थायाखै नङा होमबा नों जुरि आं मिथिबासो दा नोंनो खिन्थागोन गामियावबो एसे खाथि खालायाव रानना हैनोसैहाय आं मेथाइफोरखौ बिदिथ' नोंखौ नोंखुनजोनोबो खिन्थाबा खम खुसियानो लाजासिनबावनाय नङा होनबा हाबाब आइसना एसेबां गिदिर बाथ्राखौनो नोंसोर लाखुमाबाय बिजिरसै गावसोरल' आयै मा होनलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय नै जाम्बि मा होनलाबायदों जायो नामा सोरबा बेफोरबायदि बाथ्राया लाखुमा जाया नङाना आइ माखौथो लाखुमानांगौ दिनै आयै हो जानला मानला आजां गाजां सानो नोंबो नों जेरैबायदि सानदों बिदि जेबोआनो नङा आयै मायो
माला दे आयै नोंनाबो आयु हा बिदिबा नोंसोर बिमा बिफा जाथ'आ दोद आयै नोंबो अबाव जानला मानला खालि आइ हा बिदिबा दहायलाय माथो नोङो गोबाल'आमोनलाय हा माथो आं नोंथारदोंमोनलाय आइ हाय आंहा बेखौनो मा सानखो दिनै बाब्रे बिखुनजोआबो माथो आंना साननाया हले खाथ्रा नङा होमबा नुबाय जुरि आइखुनजोआ मा होनदों दोद सोरां आइनालाय बिदिनोखासै दे अब्लाना आं एसे खामानि दङहाय जावैसो थांथ'नि आङो र' लाजिथ'बायहाय आङो एसे साइड जानोसै बाब्रे माथो आइनिया साननायाबोलाय ओमफ्राय जुरि मालाथो हमारगोन देनाय गुड निउसखौलाय जानला मानला होनबाय थाना नोङो थादो आंहा खामानि दङ नंमारगौसो नंलायलायदों माथो आंलाय दसेनि थाखाय आरोना नै लोगोफोर सोरांजों आंजों दिनै दसे नोंथांमोनजों रायलायनो होननानै फैलायबाय जोंनि भिडिअ'आथ' गोबां लेट फैयो नङा होनबा नोंथांमोनाथ' नेयैनो उन्दुलांगुलायोसो खोमा बेनि थाखाय बयनिसिमबो सरि बिनाय थाबाय जोंनिफ्राय एसेबां नेयो लोगोफ्रा माथो थाब होआ देनाय नों बेनोथ' सोरां आं नाजानायालाय गोबां नाजायो होमबाबो लेट जायो आंनिया आरोथ' आगैमोना जि अन्थाव बाथाव बुंहरखायो न' आब' आं उन्दुनो ओंखारथारबाबो नोंनि भिडिअ'खौ नायबाय होननानै आयै आगै सना लाभ इउ स' माच दे नाथाय जोंसो भिडिअ'खौनो थाबखौनो लाबोनो हाया अब्लाबो दि आगैमोन नोंथांमोन जोंखौ एसेबां अनो जोंनि गोसो गोरबो दिलसे लाभ इउ स' माच आरो थेंक इउ स' माच दे लोगोफोर आरो नोंथांमोननि बेबायदि अननायखौ मोननानैनो जोङो भिडिअ'खौ लाबोबाय थानो गोसो जायो आरोना मा होनबावनो आरो आंनि जुरिखौलाय माथो होनबावनो नङा होमबा दे अब्ला लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय सरि दे लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसे गुसुं जाबाय मानो होनोबा एसे बेस्थ'नि जाहोनाव भिडिअ'खौ गोलाव लाबोनो हायासै अब्लाबो दान्दिसेबाबो नुजाफैबाय नोंथांमोननि सेराव आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनगोन होननानै दे अब्ला बाय बाय